টিচার্স ডে ইবা ডক্টর সর্বপল্লী রাধাকৃষ্ণ আসিমা সানরিক সাউই वातलक टैथु आईएस नि बिसिङाव क्लाइनाय ब्रकाथाल सार्कलनि साइतमुंबाय दिनै एसराय हातिव साबस्ट्रा क्लाइजाखा आरो फाइमानजा फाक्या गोरों गोरों रोकनकनि फोरोंनाय ते फोरोंनाय जिग्रक Dia pakai tay soi mas tổng thống drop đã पुइलानो तिनी फुंका हाम जतनन हामबाय ताई मीडिया पार्सन बसं हामबाय रुवा तिनी न सालंखा चीनी भारत हाकतर प्रधानमंत्री प्रथम 2014 2 अक्टोबर स्वच्छ भारत खाइने बागे जे मिशन कैसे पास खाइमेनी अमन तुई सिंबो तिनी कैसे चीनी 61तम टीचर्स डे उपलक्षे फाइनाय सोमवार 5 तारिख सेप्टेम्बर 2022 चीन टीचर्स डे पालायना थांदों बरम गोनां डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनि जन्मदिन हिसाबै टीचर्स डे जे पालन खायजांमानो तैयै जोंबो तिनि बिनिया बरम न नारंना बागै न बिनि मुं कथारनो तैयै अर एस्राय बाजारनो खायसा साफाय खेलायनो हानाय जों प्लान खेलायमानि अबनि बिसिं तैनो जों तिनि एस्राय बाजाराव थाङै टीचर्स डे उपलक्षे बाजार साफाय खेलायनाय ना 4टा सार्केल दङ तिनी जत सार्केलनो तिनी साफाय अभियान चलिनाय जत सार्केलनो जत टीचारनो मोटामुटी उपस्थित दङैनाय खायनाय नै जों तो सालायजा खाय दं होननानै आं साखाय आं हंखाय सेफाली देब बर्मा बरकाटाल सार्केलनि एआईएस ताकेसा कक साना मुसुङो चीनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बं टीचार्स डे नो आसके सन्मान रिक्लांमानि बागै बनो जों टीचार्स नि पक्ष थेके स रासा रासा जों खुलुममानि याफारो ताई तिनर फाइ मानजा फैनाय चीनी टीचार्स नो मारखाय नां एप्रिशिएट माखायो बरकबो ओ टीचार्स डे नो सफल खायना बागै निजिनि साक बायथां रां रि रिलायते एकदम सामु खिबिलाय नकनि न ताई जत सामु सारि टीचारनि बागै परिश्रम खालायसो गाबोन बाय बंनो बां हामबाय मारो ताई ताम सानाय अमर रहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन अमर रहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन अमर रहे थैंक यू